लोगोफोर खुलुमबाय। दिनैनि आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ खेबसे बयखौबो बरायनानै लाग्रोबावबाय। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम स्किप खालामाजासे नायलाङो। दिनैनि भिडिअआ जागोन, नायदो र' आं खोन्थानो। नैबे जाहैबाय हेयार स्ट्रेट मेसिन। बेजों आं दिनै आंनि हेयारखौ खानायखौहाय बोगोन आरोखि। नायलांबाय थादो लोगोफ्रा। इन्टारेस्टिं मोनोब्ला माबायदि जायो स्टेप बाय स्टेप आं खिन्थालांगोन आरो एसेबाबो। नायलांबाय थादो। दायो फैदो भिडिअखौ जागायदिनि। नाय लोगोफोर, सिगाङाव आंनि खानाया बेबायदि। दा जों बेखौ स्ट्रेट खालामनानै माबोरै सिदा खालामनो हायो, माबोरै कंक्रिट खालामो, जोबजासिम नायलांबाय थादो आरो आंजों लोगोसे थफावबाय थादो लोगोफोर। भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोब्ला दा बिदिब्ला जों फार्स्ट स्टेप 1नि थाखाय जों गिबियावनो नोंनि खानायखौ सेम्पुजों सुग्रोनानै लाबाय। बिनि उनाव सेम्पुजोंहाय मोजाङै सुनानै नोंनि खर'नि खानायनि मैलाफोरखौ मोजाङै सुग्रोनानै लाबाय। दा सेम्पुजों वाशिं खालामबाय खानायखौ। सेम्पुजों सुखांनायनि उनाव दानिया खानायखौ मोजाङै फोरानदो। जों सिफोरजों फुगारनानै खानायखौ मोजाङै फोरानबाय। दानिया खानायखौ फोरानखांनायनि उनाव नैबे मुलिखौ लाबाय आङो। बे मुलिया मार्केटाव बेसे लायो नायनो हागोन। 375 मार्केटाव बिनि दामा। जोबोद गाज्रि मोनामो लोगोफोर बे मुलिया। दानिया मुलिखौ खुरैयाव लाबाय। दानिया खुरैयाव लाखांनायनि उनावहाय नोंनि खानायखौ एसे एसे लानानै जाहाथे मोजाङै नांनाय बायदि एसे एसे फुनदो आरो मुलिखौ बेबायदियै गासैयावबो फुनजोबदो। मोजाङै फुननांजोबदो गासिखौबो एसे एसे लानानै। दायो मुलिखौ बेबायदि फुनबाय। बेयो स्टेप 1नि फर्मुला लोगोफोर। स्टेप 1आवहाय बेबायदि थांगोन आरो। दानिया मोजाङै फुनखांजोबनायनि उनावहाय बेखौहाय दायो खानजंजोंहाय बेबायदि खाननानैहाय मोजाङै नांहोजोबदो आरो मुलिखौ जाहाथे गासिबो खानायाव नांजोबनाय बायदि। दानिया बिनि उनावहाय बेखौ बेबायदि फुनखांनानैहाय 20-30 मिनिटसो बेखौहाय ओरैनो दोनदो, फोरानदो आरोखि मोजाङै, जाहाथे मुलिया गासिबो खानायाव नांजोबनाय बायदि। बेखौहाय सि खोबनानै बा नोंनि गोसो बायदि लाखिनो हायो आरो आं दा प्लास्टिक खोबनानै लाखिथ'बाय दसे। दानिया बेखौ एसे गोबाव लाखिनानै नायनो हायो नोंथाङा खानायखौ माबायदि जादों, गुरै जादोंना जायाखै। दानिया नायखांबाय। आं बेखौ एसे ट्राइ नायनोसै। लोगोफोर थायो जों बेखौ बेबायदि फुनखांनायनि उनावहाय आरो बेखौ जों नर्मेल दैजों खेबसे सुबावनो नांगौ। बिनि उनावसो जों स्टेप 2नि मुलि बाहायनानै जों हेयारखौ स्ट्रेट खालामगोन बा खानायखौ बोगोन आरो मेसिनजों। दानिया खेबसे सुनानै लाबावबाय बेखौ नर्मेल दैजोंहाय। बेवहाय सेम्पु बायदिफोर लागायनो नाङा आरो। दानिया जों खानायखौ खेबसे मोजाङै फोरानना लाग्रोबावबाय। बेबादिनो खानायखौ मोजाङै गोरान खालामनानै लादो आरो एसेबो दै नाङै बादि, गिसि थायै बादि गोरान फोरानथारबाय एकदमबारे बार सुनानैहाय। आंनाव बार सुग्रा मेसिन गैया दे लोगोफोर, आं टेबोल फांखाजोंसो खालामनाय जाबाय, सरि बेनि थाखाय। दा खानायखौ बेबायदि गोरानै फोरानथारनानै लाबाय। दानिया जोङो स्टेप 2नि थाखाय मोनसे मुलि बाहायबावनोसै। नायलांबाय थादो स्टेप 2नि थाखाय आं मा मुलिखौ बाहायो। दानिया स्टेप 2आवहाय फैबाय। स्टेप 2नि थाखाय आं नैबे मुलिखौ लाबाय। बेनि प्राइसआ 375 मार्केटावहाय। दा बेखौ लाबाय। दा नायलांबाय थादो स्टेप 1आव जेरै मुलिखौ बाहायदोंमोन थिग बेबादिनो स्टेप 2आवबो मुलिखौ खेंनानै खुरैयाव लानानैहाय स्टेप 1आव जेरै फुनदोंमोन बेबायदिनो फुनदो आरो। दायो खुरैयाव लखबबाय मुलिखौहाय। खुरैयाव लखबखांनायनि उनाव स्टेप 1आव बाहायनाय बादिनो बाहायदो आरोखि 2आवबो।
दानिया बेखौहाय मारै फुनबा स्टेप 1 नि बादिनो बेखौबो दानिया एसे एसे फुननोसै नायलांबाय थादो स्टेप 1 नि बादि फुनबाय थायो बेखौबो गासैखौबो मोजाङै फुनजोबदो जाहाथे जेरावबो नाङो दानि खानजंजों खाननानै गासैबो खानायाव फोनांजोबदो मुलिखौहाय मोजाङै जाहाथे मोनसेबो आद्रा थायै बायदि जाहाथे आद्रा थायोबा नङाबा स्ट्रेट खालामनायावहाय प्रब्लेम जानो हागौ बिनि थाखाय मोजाङै गासैबो फोनांजोबनानै लादो बिनि उनावहाय बेखौबो स्टेप 1 आव जेरै 20-30 मिनिटनि गेजेराव लाखिदोंमोन बेखौबो बेबादिनो 20-30सो मुलिखौ फुनखांनानै दोनदो दानिया खानायखौ मोजाङै रानहोदो खानायखौ मोजाङै रानहोखांनायनि उनावहाय दानिया बेखौहाय मेसिनजों स्ट्रेट खालामदो लोगोफोर दायो खानाय बोनाय स्टार्ट खालामजेनसिगोन मेसिन लाबाय जेरै स्टेप 1-2 आवहाय नों मुलिखौहाय खानायखौ एसे एसे लादोंमोन बेबायदिनो एसे एसे हमनानै बोदो आरोखि बिदिनो मुथासे बोगासेयाव खनथाम खनब्रै बोबाय थानो हागोन आरो अब्लानो जास्ट अट'मेटिक बे बोनायजोंनो मेसिन दुंनायजों गरमजों मोजां जालांखायो आरो दा नायदो लोगोफोर सिगां आंनि खानाया माबायदिमोन दायो नायदो माबायदि जाखो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक शेयार खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर जों मिन्थिखागौआनो जेरै दखान बा मार्केटफ्राव बिउटि पार्लारफ्राव थांनानै नों खानायखौबो जायोबा खमैबो नोंनावहाय 2000 बा 3000सो लानो हागौ दायो जों न'आवनो मेसिन बायनानै मुलि बाहायनानै जों खेबसे मुलि बायगासेजोंनो खनब्रै खनबा इउज खालामनो हायो लोगोफोर बिदिबा लोगोफोर बाय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय नेक्स्ट भिडिअ आं थाबैनो नोंथांमोननि सेराव लानानै फैफिनगोन थेंक इउ सो माच